लोगोमाफोर माबायदि दं नोंसोरो वेलकाम बेक टु माय चेनेल जनालिनि जिउ गासैखौ बरायहरबाय ओमफ्राय जोंहा दिनै एकदमबारे नारें जुमब्रा जानो रेडि जादों एकदम नै बिथांमोना लायग्राया सिखावफोरा बारियाव लायग्राया ओमफ्राय बिथिंजाय दङ जोंहानि कबाब मेहादि फेमिलिनि ओमफ्राय मिउ मिउ गुलु आइ गुलु जेब्रा mana kaya kalau tupai ओइ नारेंआ ओमफ्राय जि नामावसो मिथामुरि इयो जि गोखै मा मिथामुरि इयो थै ओमफ्राय नै थाइसे जिरखालायबावबाय ओमफ्राय बेखिनिखौ जाजोबगोन आरो जोङो ओमफ्राय नै जाग्राया ओरैबायदि सेंग्राफोरा दहायनिफ्राय ब्लगाव थागोन होनना लासै जोब्बाय केमेरा अन खालामनाय लोगो लोगोनो ओमफ्राय जोंहानि कबाब मेहादियाथ' आरो मा बुंबावनो ओमफ्राय इथ' दाउथु माबा लानानै बिदि जाना थाबाय हालायनोसै हाबाय दा सेंग्राफोर बिदिबालाय बोरै मोनजानांगौ गावहासो नुवाखै बिराद माबाबा ओमफ्राय ना माबायावनो गानानै लाबाय बे थालिर माबायावलाय मानो गानांगौ इखौ इयाव जिरबायमोन नामा ओमफ्राय जिरबानो जायो इखौ हालायनाङा मिथामुरि नालाय ओमफ्राय सिङाव गोखै आरो सायावल' नामा मिथामुरि गैया जायाखै आसलते ओरैबा साबानदो ना गोथांखौसो लाबोदों ना मादोसो आया गोथाङानो गोथांखौलाय मानो हाबनायखाय जिरनाङा जालायबाय दा गावहा सस्ताद दे हाय लोगोफोर होनलायदो नोंनि फेनफोरखौ गुलु हायाबा इखो हायाबा इखो सिखायानो सिद्दो लायगोन ना मालाय आं मा जाखो हानाया फैद'आ जाथसोलिसोरो गोमादोंबा नारें जुमब्रा सातता सिखावफोरा नै ओमफ्राय बेथ' कबाब मेहादिया खदायानोसै नुवाखै इदि हायो सोरबा हा इदि हायो माबाबा मोसौ सालाय हायाबा मोसौ सारा ए आंलाय माथो नैखिनिखौसो गोदै मोनो सानिखौ मा मोसौ सालायखौनो हा मोसौ सालाय हाफै खरां हागोन मोसौ सालायखौ मा जादनि इसोरो नारें जुमग्रा जाग्रायानो जाबाय बेखौनो हानो रोङाबा मा बोलो नांखो दैहाय जेनेबा ओरैबायदि बोलो नांनाय बायदि हाबाय इयो मा मोसौ खालामनोब्रा दाहाय होगोन दाहाय होनो खोन्थागोन ना आङो ओइ खिजा थांनानै आरो गाग्लिहैनाङा मा होनदो सेंग्रा मानसियानो लोंनाय गैया जानांगौ फैयो दाबाय फैबाय हा जेरै बोरायफोरासो न जानो नङा दे बासि aku nunggu tuh pasti. Hei, lihat. Kau jangan bayi musuh selek sana dulu. Bayi musuh selek sana dulu. Itu za, jadi, ada za. Bukan nih? Bukan nggak saya dukan. Suri kau nih sih. Sudah beli nunda ya? Sudah beli nunda. Jumlah. Jadi slow beli nunda, waktu kita sih bukan sih. Itu sih beli nunda. Jangan masalah. Tusin kemana? नोंनि गानखौ खनलाय माबायदिमोन गाना नोंना
दानि नोंसोरो खैबार खुदै मोनक खैबार खुदै मोनक खैबार आंना मा जायो मिथिगोना जेथिया गोखै लेमो ओमफ्राय गोखै बिदि जानो खाजि बानायो ओरैबायदि खुदै मन'बाय थायो आङो 20 बार 30 बारसो जायो खोमा खुदै मन'नाया मालाबाथ' सिरिलायलाङो खोमा ओमफ्राय नोंसोरबो बिदि मन'योना लोगोफोर आंथ' बिराद खुदै मन'फ्लांबाय थायो माने जानो लुबैनायानो ओरैबायदि हां हां जायो ओमफ्राय मालाबा जि जानोबो हाया ओमफ्राय मालाबा थिग जानो हायो बानलु फिसा फिसाजोंसो जानो गोथाव मोनो आङो नारें जुमब्राखौ बानलु गिदिरजोंसो ओमफ्राय थाइजौ खाजिबाथाय बेखौ बे बानलुखौ जानो बे बानलुजों जानो मोजां मोनो जानाय नायनि र' खाजि नारें खाजि जानबा दाउ खासि माखो माबाया नारेंखौ मोजां बारदो जानो जाबां माबासिम मेजेरो एसे नामावबो जानो बाबा गोथे जायोना जोंहानाव बिराद गोदै थारमोन सिगाङाव दा गुबुबाय बे दंफाङा जायो खोमा जागोन माबा होननाय लोगो लोगो फिलायाव आंजोखो लेमला खोमा देखो एसे बुरजा अमा बेदर नामासिनो ना इखौ मोजौ सालायखो आंनाव संख्रिफोर लानानै इयाव मा फैसानिखौ लाबोदिया फानोलै दाना आजिखालि मालाय जाग्रायानो गैयामोन रावबो मा जादो मा जादों खोन्थालाय दागोआ एख' गैया बे एसे स्टार्ट नाबासो माथो ओंखारगोन ना के मोना स्टार्ट जादो हो स्टार्ट जादो ओइ मायबा जादों ए जानायाव फिसा फिसा फिसाजों मोजां मोनो आङो नारें जुमब्राखौ जानो मोदोमफ्रु जोलायनाय लाबोथारबाय सानिफ्राय खानानै आङो थोगोना थोआबा जि मोदोमखायो ओमफ्राय बेहाय दा होसिगोन एग्लिन देग्लिनानै होगोन इहाय होना दोनखानोसै सुदो दै लोगोफोर सुवाखै इदि होननाङा आरो दा साल्ला बेनि दुन्दियाखौथ' सेस फुनानै जाजोबखाबाय बाथोन जालाय ओंख्रियाव होलायनो दाखालिनिफ्रायनो ओमफ्राय दा बेहाय गायफिननोसै आङो दाहाय बैनिखौ खाहैनो आङो दुन्दिया नांगौलै दुन्दिया दुन्दियाया दुन्दिया बेनिखौबो एसे फुनोसै जाबाय बेखिनिखौ होनोसै जासिगोन सुना लांखानोसै आङो दुन्दियाया आयु दुन्दियानि मोदोमनाय होनबाथाय आंनो जेबो बुस्थुखौनो नांखाया ओरैबायदि दुर्गा फुजायाव जानानै फिल्मावल' खिफिबाय डेन्जारनो आयु नारें जानानै खिफिनायखौ मिथिजोबखायो दे नारें जानानै खिफिनाया दस्रा मोदोमनाय जाखायो ले रिमानि आसुगुरा ओरैबायदि लेथ्रा मोनदा ओरैबायदि साफा जालांजोब्बाय आसुगुर गैयालै माबा आसुगुर गैयाने नङा गोलाव नङा एसे सेफ्ले सेफ्ले दहायो जि लेथ्राखामोन दिनै आसुगुरा दे रेडि जानोसै जोङो दा रिमानि आसुगुर मेल्लानि रोसिखौ जानो लगायल' सुयो बानलुखौ नामावगोन मा होदो जालानो इसोरसो खामानिखौ मानो मोजां मावा बिसोर सेंग्राफोरा आयौ नुवाखै ओइला इखौबो बिसि होनबाय आं दाबो बिसि इसोर सानैखौथ' नायदो माबा गावलायलायबायसो थाबाय आयौ ओइ जागोन ना जाया नोङो हा ओइ जाजोब्बाय बापरे मान गोथाव जादो दाख्लै माथो गोथाव नंथारामोन दिनै मार गोथाव जाखाबाय ओमफ्राय मोनसिनबाय दाख्लैनिसाय दाख्लै जि बोरैबा गोखा मोनलायनाय जादोंमोन दाख्लै ना एसे जाबावनि संख्रिया नांखाबायमोन संख्रि होनांलामोन बेलेगा बेलेगलाय आं बुस्थुखौ
Wah, बेसेबा गोदैखा Bener. Lah ya udah apa deh? ओमफ्राय माबा बुस्राव-स्रावसोमोन दाख्लैना दिनै जि आराम जादो जाबाय नै जोंना नारें जुम्ब्रा लुबैदोंना लोगोफोर लुबैखागोन बे गोखै होननाय बुस्थुआनो मानोबा रोसि गहोजोबखायो सालायनि ना खुगानि होनगोन बेखौ खुगानिसो होनगोनदां खुगायाव खुदै गहोजोबनो हायो होमबा गोखै बुस्थुआ Sama aku yang kowe tadi nih. जायिनि हाबाथ' रिमाना खैबार खुदै गखो बानायबाय थानाय टाइमाव रिमाना खैबार Malah bunuh halaman kowe. सिरिलायबायदां इयाय Bebe, mau bilang. Sampai nih. जाबाय दा नै र' जानायखौ लानांगोन आं Lại. Nih ya deh. Like kursinya ya. Look, please. Look. Ông Nhi. नालाय जानायखौ होमबासो लुबैयो Mama laki. Orang ini. Mama laki. Dari kendang, dari kendang. Ông Nhi, con cô ông Nhi. Ông Mạc ơi. बेखौ होआखै Nih. Ini masih lagi cerita. Lah. लाया इहाय लादोंमोन जिलांदि ओमफ्राय रोसिया गलांजोबनानै ओमफ्राय दा इहाय लादों जाबाय Ui dồi, ta cao xin được người một. Nah, cerita. Sampai malah mulu nih, pakai nah urungnya. Mulu pakai nah urungnya malah iya. Bisa. Malu đi nào. Ya, mancuran baik nalai. mày ba lúc vậy như hái chứ đừng nào cứ ngâm bù lại bé ngợp Kecak sih sih. bye Bisa kafe. này ra pha thế này này là ăn đây sụp bay các sụp đây bây giờ đây này thằng nó sẽ già cưng mà nè ओमफ्राय thank you so much नोंथांमोननि valuable टाइमखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय Nilainya jangan banu. ओमफ्राय जों दा भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासिम मोजाङै था गोजोनै था अनज्लायनानै था ओमफ्राय जनालिखौबो अनबाय था बाय बाय